आंबो नै बेखौ लादों आरोखि ना एसे लाबाय ओमफ्राय दस्राजोंबो देखायलांगासिनो दं आङो दे माने दिनैहाय नोंथांमोननो बे बेंटल बाजारखौ देखायगोन आरोखि ना बाजारथ' नङा माने दखान आरोखि दखान दिनैहाय दखान बाजारा बिस्थिबारावसो जायो आरोखि ना आं दा दस्राथिङै देखायलांबावगासिनो दं नैबेजों थांगोन जों नैबेजों बेंटलनि फारि फारिनो बिल्डिं लुजोबथारबायलै फाग्लाफोरा नै होख्लायखाय फ्रेन्स बयलार केजि कत क्या 280 বিক্রি হয়েছে না ভালো মতন বিক্রি তো হয়ে আছে বর্তমান কোন রকম দিনত কয় হাজার হয় 2-3 আচ্ছা ঠিক আছে চলিয়ে থাক नै बयलार दखान हा नैबे बेंटल नैबाव गारि पार्किं दोनो आरोखि ना गारि दोनो बहाय ओमफ्राय जोंबो थांगासिनो दं हा बाजार गेजेराव हाबहैगोन नायलांनि एसे देखायलांगोन आं नोंथांमोना नायलांबानो जाबाय माने दखानसो आरोखि ना दिनैहाय बिस्थिबारावसो बाजार जायो आं दहायबो बुंखांखाबाय नैबेजों थांगोन जोङो एसे नायलांबाव दिनै बेंटल बाजारखौ दे औ बिराद गरमथार नैबेनो दखाना ना बाथि सावलायखाबाय ना दानो बरिया नै बिराद मानसि जायो हा गरम बोथोर थांगासिनो दं आङो बाजाराव नोंथांमोननो देखायलांगासिनो नोंथांमोनाबो नायलांबानो जाबाय हा नैबेलाय नै बेबायदि मानसि जायो आरोखि ना बेंटलाव नैबेजों दखानजों मिथिबाय मैगं फानग्राफोर हा दखानसो बिस्थिबार बाजार नङा हा बाजारा बांसिन जाबावो नै बिस्रा थालिर फानदों बिस्रा मालाय नै गाइखेर बिराद गाइखेर बायदिसिना फानो आरोखि ना मा नांगौ नोंथांमोना दखानावबो मोननो हायो नैबाव ना फानगोन नै ना ओमफ्राय बेनो आरोखि ना एरियाया नैबेलाय नै बे जायगायाव हा सोरबा जुदि दखानाव फैनो गोसो दङबा जेबो गासैबो मोनजोबगोन हा ना बेदर गासैबो मोनजोबो जेबो सिन्था गैया आरोखि ना बेंटल बाजाराव नैबेनो बाजारा हा होमबा भिडिअखौ दोनथ'नोसै उननि आपल'डआव लोगो मोनफिनसिगोन आंबो नै बेखौ लादों आरोखि ना एसे लाबाय ओमफ्राय थास बिबार लांफैदों दा भिडिअखौ बावनो फोजोबथ'बाय बयनिसिमबो गोजोन्थों बाय बाय